Hello guys, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोना मारै दङ आसा खालामो बयबो मोजां दङ लोगोफोर। So लोगोफोर फुंजानि मोनसे गोदान ब्लग लाना फैलायबाय। लोगोफोर दिनै भिडिअ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल होनानै एसेबां मिथिखाबायानो। So भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। So भिडिअखौ स्टार्ट खालामसै। So लोगोफोर फाइनाली आं दा आंनि बागानाव मोनफैबाय आरोना लोगोफोर। So नायनो हागोन नै वाव गाइस हाग्रा बारि जाना दं फुलिखौ फुलिखानायसो माथो सोर हाबबाय थायो बारियाव बुंनोनो हाया मा जागोन बायदिबा साबिखौ बन्द खालामलाय बाइकनिखौ। So लोगोफोर एकदम हाग्रा बारि जाना दं आरोना नायनो हागोन नै उफाय गैया माथो खालामनो हाग्रा दानहोनांसिगोन एसे उनाव होमबाबो दाननोथ'ला बै जेब्ला गय खानो जायोना अब्लासो माने एकदम खनसे साफा खालामनोसै जाहाथे गयखौ नागिरना मोनो आरोना लोगोफोर। नायनो हागोन नै बेखौथ' दाखालि दानहोखाबायमोन हाजिरा लानानै अब्लाबो जाफिनजोब्बाय आरोना। So लोगोफोर दायो माने बिराद गोबाव जाबायमोन आरोना फैया बागानाव बेनिखायनो दिनै थांसै खनसे नायना फैनोसै मारै जानानै दङ। ओमफ्राय प्लास माने अमानो एसे माने थारुन लांफानो होननानै सानबाय आरोना थारुन नङा थास' माने आदार गैया अमानो लांनानै थास' रुहैनांगौ आरोना लोगोफोर। स' नायलांबाय थादोलाय नारेंआबो दंना गैलाब्रा आरो खालिसो नुबाय थास'खौ लोगोफोर नारेंआनो दङ जंगल जाजोब्बाय साइडआव खाना लांसैब्रा नारेंआ गैला सिरिजोब्बाय जाग्राबो गैला। ओमफ्राय बैजाय गोदान बारि खनसे नायनोसै दाखालि गय गायनायफोरखौ ओमफ्राय मारै जाखो हाग्राया जाखांफिनबायसो नामाथाय। नै लोगोफोर जोंना आनारस बागाना दंबावोसो थाइनै नै सोरबा खानानै लांबाय खावनानै आरो नै लोगोफोर आंना गोदान बारिया हाग्रा जाफिनबायलै मुलि सारनांसिगोन। वाव बरिया जादों माथो देग्लाय थालिरफोरा जाखांदोंलै मिथिबाय। दासो ग्रोम नुहांदों। स' लोगोफोर एकदम बारियाथ' हाग्रा जाफिनबायानो नायनो हागोन खिथुनजाय गाबोन समफोर मुलि सारफैलायनांसिगोन आरोना उफाय गैला माथो खालामनो लोगोफोर बागान बानायनाया ओरैनो इजि नङा बहुद हार्ड बहुद एकदमबारे जोथोन लाबाय थानांगौ गावनि गथ'खौ जेरै जोथोन लायो बेबायदिनो एकदम बागानखौबो माने जोथोन खालामबाय थानांगौ आरोना देरजासिम खालामनांगौ आरोना टाइम टु टाइम हाग्रा दानना होनांगौ बिदिनो गुदिफोरखौ सनना होनांगौ बेबायदि बहुद आरोना लोगोफोर। स' थास'आनोथ' दंना गैया दं थानायफोरखौनो हालाबायदो बेफोरखौनो लोगोफोर थास' हानोसै आरोना एसेल' लांगोन मानो होनब्ला अमायाबो बारा गिदिर नङा मुथासे जबानो जाहैयो आरोना लोगोफोर। स' लोगोफोर नायनो हागोन बागाना एकदम थास' बागान आरोना बेनिफ्राय एसे हाना लांसै। लोगोफोर माने एसेबानो जायो आरोना अमायाव बारा गिदिर नङा नालाय बेनिखायनो मुथासे लांगोन गाबोन समफोर लांफैलायगोन स' लोगोफोर नै बजासे जाबाय आरोना हानाया ओमफ्राय बिदि हाबावगासिनो दङ। ओमफ्राय आंनि नारें लाबाय ओंखामफोरजों जानो
बिराद दङ दंनायाथ' अब्लाबो एसेल' लाबाय आरोना स' लोगोफोर एकदम थाम्फै अरलाजोब्बाय नै सिथर जालाजोब्बाय बिराद थाम्फै दंखायो बागान सिङाव मानो होनबा अखा सिजोन जाबाय नालाय अखा हानाय बोथोर ना अखा हानाय बोथोरावथ' नों बहुद थाम्फै जाखायो बागानाव ओमफ्राय थाम्फैयाबो बै गोसोम एसे गुफुर गोनां आरोना बिराद मानखायो अरबाथाय लोगोफोर बिराद गरमखा सान्दुङाथ' एफा नांफैथ'वाखै अब्लाबो माने एकदम गरम भाब नोगोद दंखायो गोलोमफ्रुजोब्बाय नै दसे थास'हानायानो स' लोगोफोर जों थांबाय थानोसै बेनिफ्राय ओमफ्राय दिनै भिडिअआ एकदम मारै नांगौ होनना कमेन्टआव खिथाहरदो एकदम माथो खालामनो लोगोफोर जाला माला ब्लग आरोना दामानि ब्लगिं भिडिअ माने ब्लगिं आरोना लोगोफोर जाबाबो जायाबाबो होबाय थानोसै स' नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला उनाव भिडिअखौ लाइक एन्ड शेयार खालामदो आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अनना चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायना हो आरोना लोगोफोर फुलनो भिडिअखौ स्किप खालामालासिनो स' नेक्स्ट भिडिअ थाबै लोगो मोनगोन बाय बाय